Hai notbra. Hai. Bे स्कुलाव सिगाङाव एलपि स्कुलाव बाबा फोरोङोमोन आरो सिगाङाव। इसको कहते हैं जिंदगी हैं सोफे पे वाह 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 Hello everyone, welcome back to my channel. Nah, आरो बेथिं जाय बेनि एन्सार सिबन आरो मा दंबावो देलाय होनलाय बा हेलौ होनलाय सोरो भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै लक हायनो मोना नै दंग जिरि जिरि बोहैनाय जि मोजां wah mana बे स्कुलाव सिगाङाव एलपि स्कुलाव बाबा फोरोङोमोन आरो सिगाङाव मोनसे भिउ दङ आरो ना नै बिराद मोजां मोजां बिथिंजाय साहा बागान दोङो गासिबो नांजोबो गासिबो माइ गोनजाजोब ओइ हाय नटब्रा इदि मोजां माने शुटिंनि थाखाय बहुत मोजां जायगा दङ आरो ना बे गालाव हाजो खाथिबो इथिं जोंनिथिं दासो माबा जेनदों गायजेनदों जा बारि दङ आरो ना जा गायाखै फैलाय गय जालांसै ना